जों बुंनांगोन आरो बुंनो हायो एकर्डनि जि क्लजेसफोर बेफोरो मोनसेबो फुरा भाबै इमप्लिमेन्ट जायाखै जों आं NDFB होननानै बुंनानै लानायनि खुनु मोनसे गोहो गैया एकर्डखौथ' जोङो सेटिसफाइड नङा एकर्डआव बिटिआर जे एकर्ड बे एकर्डआव सानजा फारसेनि जिखिनि बर'फोर बे बर'खौ थगायबाय नामा सानजा फारसे जायगा बारायनानै दिनैसिम मोनथिनानै मानि थाखाय नोंथांमोना सिरि खराव थानानै इमप्लिमेन्ट मानो खालामनो हादिया बेखौ भारत सरकारा बा जेरै आसाम सरकारा बेखौ मालाबाबो खालामा आरो खालामनायनि खुनु इन्टेनसन गैया आरो बेखौ खालामहोनो दिनै CMनो दानि बिटिआर सरकारा खुनु गोहो गैया जे सोरबा CMखौ बुंनानै बेदि जानांगौ आरो बेबादि लिडारा सोर जानो हायो बेबादि रिभलिउसनारि आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा दैदेनगिरिफ्रासो बेनि बेसेनखौ मिथियो बिनि बेखौ थोर थोर गिनानैनो दिनै मोनसे राजा लामायाव होबथानायखौनो जुदि पस्टपन खालामोबा उथायोब्ला बेबादि दैदेनगिरिजों माबोरै जों रायजो मोनो दा इयुनाव आं बेनिखायनो खावलायनो लुगैदों सोरबा बर' जाथिनि थाखाय आलादा रायजो सोमावसारनायनि जुदि बाथ्रा बुंदोंब्ला बिथांमोना प्रिपेयार जा मेन्टेलि फिजिकेलि प्रिपेयार जाखा जे थैजासिम आङो रायजो मोनागौमानि स्ट्रागल खालामगोन होननानै बे मेन्टेलि फिजिकेलि प्रिपेयार जाखा खुलुमबाय गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि जानिफ्राय गोबां बाथ्राखौ मोनथिना लागोन बेनि सोमोन्दै गोलाव बाथ्रा मिथिगोन आरो बारगाव NDFBनिफ्राय मिथिना लागोन नंगौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाबाय खुलुमबाय गिबियावनो नोंथांखौ नैबे समाव दा आथिखालनि समाव नोंथाङा बर' रायजो राजाफोरा नोंथांखौ मिथिनो लुबैदों दासान्दि मा खालामनानै दङ बेखौ एसे ओरैनो मिथिनो लुबैदों जों जेब्ला बर'नि उदांस्रिनि बाथ्रा जों सावरायो जेब्लाबो बयनिफ्रायबो खुगानिफ्राय नासयजानाय सोबख'जानाय गादबजानाय बेबायदिया दिनै फैबाय थायो ओंखारबाय थायो बयबो फिल खालामदों जाथि हिसाबै थांना थानायाव जोंनो मोनसे उदांस्रि नांगौ रायजो नांगौ बिनि थाखाय जों सोमावसारबाय सोमावसारनाय बिथिङाव जों गासैबो खालामजोब्बाय हाथियारखौ लानानै खालामबाय गणतान्त्रिक भाबै गान्धीनि प्रिन्सिपालखौ फोथायनानै राजा लामायाव जों होसिख्रावबाय खिन्थु बर'फ्रा दिनै उदांस्रि जायाखिसै मोनासै भारतनि सिङाव संबिजिदारि मोन्थाय गिदिर मोन्थायखौ जोंनि साफ्रोमनोबो हारि माहारिफोरनो होनानै दोनदों बर'फ्रा बेखौ मोननायनि मोनसे बिथा दङ अब्लाबो जों दिनै बर'फ्रा दिनैसिमबो बेसेबांबा बोसोर जुग गादब जानानै जों दिनै दिनैनि थारिखआव सिलिंखार जालांनायनिसो लामायाव जों आगान सुरबाय बर' जाथिया गतिके बेफोरखौ दिनै बेफोरनिफ्राय उदां जानायनि दिनै जोङो राहा लामा दासिमबो खालामनानै लानो हायाखै बेवहाय गोबां बाथ्रा हाबनानै थाबाय जोङो आरो आंनि बाथ्रायाव जेब्ला राजखान्थियारि भाबै जोङो आं कनसियास जानो हादों जाथिया कनसियास जाबाय बेखिनि समाव खेबसे लागैनो जोङो हाथियारखौ लानानै सोमावसारनायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामदों मानोना बर' हारिया गणतान्त्रिक भाबै सोमावसारनानै जेबो जों फिथाइ मोनासै बेनिखायनो दिनै मोनसेल' अपसना मोनसेल'सैमोन आखायाव हाथियार लानाय सोमावसारनाय दा बेखौबो जों खालामबाय आरो न' डाउट बाहाय रावहाबो जेबो बुंनांगौ गैया 1986आव जोनोम जानाय BSF आरो NDFB बे स्ट्रागलनि गेजेरजों बर' जातिखौ
34 बोसोर दिनै डिफेन्सिभ होनानै बेखिनि समसिमहालागै दिनै लानानै फैदों बे सैथो बाथ्रा दा बाथ्राया जाबाय मा जेंनाफोरखौ बोस्रांनायनि मुङाव NDFBआ भारत सरकारजों सावरायफैबाय सावरायनानै 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव मोनसे बर'फोरनि BTR एकर्ड जानानै फैबाय दा जोंहा बेबायदि मोनसे एकर्डनि गेजेरजोंबो बर'फोरनि जिथुनाखि जों लुबैनाय hopes and aspiration बेयो जाफुङाखै बे BTR एकर्ड जानायनि उननिफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेराव आरोबाव ससियेलि पलिटिकेलि आरो जों गासैबो बिथिङाव जेबो निरापत्ता गैयै बेबादि मोनसे थासारिया जोंनि बर'फोरनि गेजेराव जानानै फैबाय जों बिनि बे गिदिर गोखा आरो गोखै थासारिनि मोगा-मोगि दिनै बर' हारिया जानानै दङ दा नैबे बिथिङावनो BTR एकर्ड जिहेतु जानानै थांबाय नोंथाङा बुंदों आरो बर' रायजो राजाफ्रा मोनथिगौ बे BTR एकर्ड नाथाय बेनि जे जाखिनि इमप्लिमेन्टेसन जानांगौ बा दफाफोरनि मोनफ्रोमबो आयदा बे आयदानि माबे बिथिङाव दिनैसिम खामानि मावजाखो आरो इयुनाव मा मावनायनि बिथांखि दं जिहेतु नोंथाङाबो बे नैबे एकर्डनि सासे बाहागिदार दा बे हिसाबाव मा बुंगोन दा माबायदि बे सोलिगासिनो बे एकर्डआ इमप्लिमेन्टेसननि थाखाय एकर्डआ जाना थांबाय क्ल'जफ्रा दिनैनि तारिखआव इमप्लिमेन्ट जानांसिगौमोन एकर्ड जानायनि उननिफ्राय 2.5 बोसोरा ओरैनो थांबाय आरो बे 2.5 बोसोराव जों बुंनांगोन आरो बुंनो हायो एकर्डनि जि क्लजेसफोर बेफोरो मोनसेबो फुरा भाबै इमप्लिमेन्ट जायाखै इमप्लिमेन्टआ मानो जायाखै जों बेखौ एसे नायबिजिरनाया मोजां सानफिननाया मोजां जे मोनसे MOS खौ बा क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला गिबियावनो थानांगोन आसाम सरकारनि जिथुनाखि इन्टेनसन भारत सरकाराथ' जोंनो माबा मोनसे होनो गोसो आरो BTR दिनै BSc होबाय BTC होबाय आरो BTR खौबो होबावबाय खिन्थु दिनै जों जि रायजोआव दङ आसामनि सिङाव जों दङ बे आसामनि सिंनि जिथुनाखि सरकार जे सिस्टेम आरो सरकारखौ सालायग्रा मानसिफोरनि जि मानसिक जि मरेलिटि बेयो बर' जातिनि कुनु मोनसे फेभाराव गैया बिथांमोना बर' हारिखौ बे अख्रां नांगा हारिमुजों बुंफबनाय बर' जातिखौ बे आसामनिफ्राय बे बुहुमनिफ्रायनो सिलिंखार खालामनायनि मोनसे षड़यन्त्रआ थानायखायनो जोंनि गोनां मोनफ्रोमबो MOSआ दिनै इमप्लिमेन्ट जायाखै आरो गोनां इमप्लिमेन्ट क्लजफोर जाय क्लजफोरखौ दिनै इमप्लिमेन्ट खालामबासो दिनै जाथिया थांनो हागोन बेबायदि क्लजफोरखौ बिथांमोना कुनु दिना इमप्लिमेन्ट खालामनाय नङा दिनै दा जि नुदों इमप्लिमेन्टेसनखौ खालामदों बेवहाय दिनै आसामा सोरबा हारसा समाजा मोजां जानाय बा बिस्रा माबा मोनसे प्रफिट जानाय लाब जानाय क्लजफोरखौ दिनै बिथांमोना बेखौ मावदों इमप्लिमेन्ट खालामदों बेवहाय जों नुनो मोनदों दा जों नुदों जों रोखायै बुंनो हायो जे जोंनो मा नांगौ बे क्लजनिफ्राय दिनै एरिया एक्सटेनसन अगमेन्टेसना जाथारनांगौमोन बेखौ बिथांमोना खोथा होदों खिन्थु दिनै एकर्डआव बा दिनै जि कमिसन मोनसे दाबाय बे कमिसनाव एक्सटेनसन खालामनाय बा अगमेन्टेसन खालामनायनि खुनु बाथ्रायानो गैया न' डाउट मोनसे मोननै गामिखौ सोगोन होननानै बिथांमोना इनक्लुजननि प्रभिजनखौ दोनदों बेजों लोगोसे एक्सक्लुजनआ बिराद गिदिर मोनसे
गिलु बालु मोनसे जाथाय जागोन आरो बे एक्सक्लुजनजों जोंनि थाखानाय बिटिआर बाउन्डारिनि सिंनिफ्राय माने रोजा रोजा गामिया बिनिफ्राय ओंखारलांगोन आरो बेखौ खालामनायनि खारनानो जाबाय मा बेवहाय दिनै आसामा लाब जायो हारसा समाजा लाब जायो इनक्लुजनाथ' जाया इनक्लुजना मालाबा जाया बेखौ जोङो दिनै नुखादों आरो दिनै डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा दिनै बुंदोंमोन बिटिआर एकर्डआव बे 288 इन्डियान कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै लोगोसेनो सिक्स सिडिउल क्लजनि प्रभिजनखौ एमेन्डमेन्ट खालामनानै 280 नि गेजेरजों मोनसे फान्डिंनि बाथ्रा बुंदोंमोन बे फान्डिंआ बै आर्टिकेलखौ माब्ला एमेन्डमेन्ट खालाम बेखौबो खालामा आरो दिनै एमेन्डमेन्ट खालामनायानो बेवहाय जों बर' जाथिया मा लाब जागोन दिनै बिटिआर बा बिटिसिआव दिनै मा लाब जागोन इन्डियान कन्स्टिटिउसननि सिङाव 280 आर्टिकेलनि दहाय लानानै भारतनि प्रेसिडेन्टआ मोनसे गोहो दं बेवहाय फाइनान्स कमिसन मोनसे दानाय जायो बोसोरबानि थाखाय आरो बेवहाय साब्रै कमिसनखौ दिनै प्रेसिडेन्टआनो बेखौ बासिनानै होयो फाइनान्स कमिसना दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव बिसोरनि रेभिनिउ बिसोरनि पार्सेन्टखौ रानलायनायनि मोनसे इकुवेसन खालामनानै हरनाय जायो आरो दिनै आसामाव बेखौ दिनै बे माबा मोनसे फान्डिं फैबाय बे फान्डिंआबो आसामनि सिङाव जि मोनसे सिस्टेम पन्चायती राज बेवहाय फैगोन आरो पन्चायती राजनि गेजेरजों मिउनिसिपेलिटिनो माबा माबि बेबायदिनो टाउन माबाखौ रेगुलेट खालामनायनि जि मोनसे सिस्टेम बेवहाय दिनै फैगोन पन्चायती राजाव डाइरेक्ट फान्डिं फैनो हागौ स्टेटनिफ्राय खिन्थु दिनै जोंनि एरिया खालामनायनि बे सुबिदाखौ बिथां आसाम सरकारा बेखौ खालामना दोनगोन आरो जों जे बर' हारिया बेबायदि बिटिआरनो बेबायदि मोन्थाय गैया दिनै रिकगनिशन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 बे आयेन जानानै फैदों बेखौ आसाम सरकारा मालाबाबो इमप्लिमेन्ट खालामा जायखौ खालामबा दिनै बर'फ्रा पात्ता मोनजोबगोन नङा होमबा बेबायदिखौ खालामा मालाबाबो खालामा बेखौ दिनै एसटि हिल्स बिटिसि सुक्ति जानायावनो बेयो फैदोंमोन बेखौबो दिनै बिथाङा फुलफिल खालामा बेनिफ्राय माखौ खालामदों दिनै माखासे जों लुबैयै बेखौ दिनै खालामदों जों लुबैदोंमोन जे बर' रावा जिहेतु 8 सिडिउलाव हाबनाय आसामनि सिङाव बियो स्टेट लेंगुवेज मोनसे जानांगौ असमियाजों लोगोसे बर' रावाबो समान स्टेटासाव थांनानै थानायनि बाहायजानो हानायनि मोनसे मोन्थाय दं बेखौ जों लुगैदोंमोन आसाम सरकारा बेखौ मालाबाबो खालामा आरो दिनै जोंनि बेरेखायै बिथांमोना 6 सिडिउलाव थानाय मोनसे रावखौ दिनै एस'सियेट लेंगुवेज खालामनानै दोनबाय जायखौ दिनै जोङो रावबो लुगैयाखैमोन बर' जाति हिसाबै सेपारेट डाइरेक्टरनि बाथ्रा दिनै बेखौ खालामगोन खारन बे सेपारेट डाइरेक्टरा दिनै जों बर'फ्रा आलादायै मोनब्ला जों बेवहाय जोंनि एजुकेसनाव ना डाइरेक्ट बे सेपारेट डाइरेक्टरनि गेजेरजों प्लान पलिसि लानानै जोङो उदां भाबै मावनो हागौमोन खिन्थु दिनै मा खालामबाय बिटिआरनि बा बिटिसिनि आउटसाइड माने हारि माहारि फिसा जाति जनगोष्ठी ट्राइबेल माहारिफोरनि रावखौबो लोगोसे सरजाबफानानै होबाय दा बिनि थाखाय जोंखौ जोंनि सिस्टेमाव जोंनि एडमिनिस्ट्रेसन बियो गाज्रि धरननि इम्पेक्ट खालाम जाय जाति हारि माहारि बिथांमोना दासिमबो स्कुलाव मिडियाम हिसाबैनो दिनै जायाखै दिनै बेबादि समाव दिनै बिथांमोना बे सेपारेट डाइरेक्टरावबो गाज्रि रोखोमै मोनसे हेम्पार आरो बेबायदि जायोब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव थानाय जि खौसेथि बेबो दिनै धंस जालाङो खारन बेवहाय डिमान्ड फैनोसै नङा होमबा गासिबो जाति जनगोष्ठी जोंनोबो राव नांगौ जोंनोबो इन्स्टिटिउसन नांगौ नङा होमबा जोंबो हारि बेबायदि मोनसे लुबैनाया बयहाबो दं आरो बेवहाय मोनसे केअस
जों ट्राइबेल माहारिनि गेजेरावबो जोङो डिभाइड बे आरो बे सिस्टेमा आरो जोंनाव हाबबावबाय बेफोरखौ दिनै खालामा स्पेशल लेजिस्लेशननि बाथ्रा बुंदोंमोन बिटिएडि एरिया बा बिटिआर एरियाथ' 6 शिडिउलाव गोलैखानाय बेवहाय सेफगार्डआ बिटिसि माने 6 शिडिउल हिसाबै जोंहा सिकिउर जानांगौ बिनि अनगायैबो दिनै जों मा लुगैदोंमोन जे बिटिसिनि बा बिटिआरनि आउटसाइड जायफोर ट्राइबेल बर'फोरनि दं ट्राइबेलफोरनि हा दं बेबो सिकिउर जानांगौ बिनि थाखाय स्पेशल लेजिस्लेशन खालामगोन होननानै एमअएसआव फैदों 7.1आव लिरनानै दोननाय बै लेजिस्लेशनखौबो आसाम सरकारा खालामा बेखौ बिथांमोना मावा मालाबा मावा दिनै मावनाय मोनब्ला दिनै बेबायदि माने बरबारियाव दिनै नलपारायाव गुवाहाटीनि नलपारा बरबारि आरो दिनै बातारमारि बेबादि एरियायाव आरो बिनि अनगायैबो गोबां एरियाफोर दङ बेबादि दिनै जोङो दिनै बेबादि सिटुएसननि मोगा मोगि जानांगौ गैयामोन दिनै बे इमप्लिमेन्ट जानो हागौ गोलाव समनि उनाव खिन्थु बिनि सिगांनो दिनै आसाम सरकारा बेसेबां दिनै खासलेन्ड दं सरकारि हा दं बा दिनै दैब हा ना हाग्रा एरिया बा दैब हा रिजार्भ हा बेफोरखौ दिनै बिथांमोना आखायाव लांजोबफिनगोन आरो दिनै बेखौ दिनै खालामगासिनो दं आरो ओरैबायदि रोखोमै दिनै क्लजखौ लिरनानै दोनदों बेवहाय जे 7.2आव ना स्पष्ट भाबै बुंदों बे आसाम सरकारा बै खासलेन्ड दैबलेन्ड आरो बै रिजार्भ हाफोरखौ आसामा प्रटेक्शन होगोन होननानै बुंनाय बे बाथ्रानि गेजेरजों दिनै माने बिटिसि एरियानि बा बिटिआर एरियानि हा हुफोरखौबो बिथांमोना आसामाव लानानै थांफिनजोबदों दा बेबादि जाना दं दिनै बरबारियाव थानाय बर'फ्रा दुखु आरो मेगन मोदैजों थांनानै थानो गोनां जादों जि हाया दिनै बर'फोरनि नलपारानि हाया बर'फ्रानो बे गासै गुवाहाटीयानो दिनै बर'फोरनि बेवहाय 6 लाख बिघा हाया ट्राइबेल मानसिफोरनिमोन 6 लाखनि बारा आरो दिनै बेफोरखौ दिनै बे जायगानिफ्राय बर'फोरखौ होखारजोबनायनि पलिसि आरो क्लजखौबो दिनै बिटिआरआव लानानै फैदों 7.2आव बिनि गेजेरजों गासैबो बर'फोरखौ दिनै होखारजोबगोन आरो दिनै बेथ' बे बिटिआरनि बाहेरा बिटिआरनि सिङाव दिनै बर'फ्रा दिनै गाबनांदों बातारमारियाव जुग थाबोनाय बै बर' गामिफ्रा माबा मोनसे इन्टिग्रेटेड डिसि अफिस खालामनो थाखाय बेखौ दिनै नाजादों बेवहाय बिटिआर सरकारनि दिनै CAM प्रमद बर' बा सोरबा मिनिस्टारनो बिथांमोना फंसेबो बेवहाय जेबो बुंनो हाया खारन बियो MOSआव फैखानाय MOSआव लानानै फैदों बेखौ दा सरकारा बेखिनिखौ दिनै खायदा खालामनानै खामानि मावगासिनो दं जों बर'फ्रा गाबनानै लाब गैया दिनै बिटिआर सुक्तिया बर' जातिखौ धंस खालामसिगोन जोंनि हाया कुनु निरापत्ता गैया पात्ता जानायनि कुनु लामायाव गैया रादार जोंनि हाफोरखौ आरो दिनै जि मोनसे 6 शिडिउल एडमिनिस्ट्रेशन बेखौ दिनै नाल एन्ड भइड खालामनानैसो फोजोबनानै बे जातिखौ धंस खालामनायनि लामायाव लादों जों दिनै मा लुबैदों जों दिनै 34 इयार्स बर' सेंग्राफ्रा BSF आरो NDFB दानानै दिनै बर' जातिखौ रैखाथि होबोदों बोरैबा बोरै दिनै सरकारनि हरजन्त्रआनो जा बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि जेबो मेलेम गैयै सिगाङाव सानखानानै खामानि मावनो हायै खारननि थाखायनो दिनै जों आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा NDFBआ सोमावसारग्राफ्रा दिनै जों केसनिफ्राय उदां जानो हाया जोंथ' बिदों जोंखौ जेनेरेल एमनेस्टि होनांगौ रायजोआ जिहेथु जालाब्ला NDFBफ्रा जेनेरेल एमनेस्टि मोननांगौ जोंहा केसनिफ्राय उदां जानांगौ होनना जों स्पष्ट भाबै 22 तारिख जानुवारिनि 22 तारिख 24 तारिखसिमहालागै आर्गुमेन्ट खालामदोंमोन जेनेरेल एमनेस्टि होनांगौ होननानै खिन्थु जों दिनै नुबाय जोंनि माखासे दोलोफ्रा माने एकर्डआ थाब जानांगौ हाखु दाखु जानांगौ जेरैबायदि बिथांमोना
लामा लाबाय बा दिनै बिथांमोना जि डिक्लेयार खालामबाय एकर्डआ जासिगोन होननानै हाखु दाखु खालामनायाव जों जि लुबैदोंमोन जों बेखौ खालामनो हायासै जोंहा दिनै केसआ दाबो जोबा एकर्ड जानायनि उननिफ्रायसो बांसिन केसआ दिनै रिभाइभ जादों जोंनि मानसिफ्रा दिनै थानायाव थांनांदों कर्टआव थांनांदों हाजिर जाबाय थानांदों जोंथ' मिथियो बर'फ्रा खुनु थाखा फैसा गैया गोजान गोजान जायगायाव दङ कर्टआव फैनांगौ जायोब्ला हाजार हाजार थाखा खरस खालामनानै फैनांगौ जायो बेफोर मा फोरमायदों दा जोंनि इनडाइरेक्टलि जोंनि NDFB मानसिफोरखौ बा बर' न'खरखौ रांखान्थि बिथिङाव जुरला खालामनानैसो बिथांमोना गारसिगोन आरो जों बिनिखायनो बारे बारे बुंदों सरि जे केसआ जिहेतु एकर्ड जाबाय केसखौ एटलिस्ट डरमेन्ट अबस्थायाव दोननांगौ बे जिहेतु क्ल'जआव केसफोरखौ उइथड्र खालामनायनि बाथ्रा बुंदों बे उइथड्रसो जानांगौमोन खिन्थु दिनैनि तारिखाव बारानिफ्राय बारा केसफ्रा दिनै रिभाइभ जानानै सामन फैगासिनो दं आरो बेहाय जों बिनि थाखायनो गोबां जेंनायाव गोलैनो गोनां जादों बेनिफ्राय रिक्रुइट बिथांमोना खालामा मालाबाबो खारन बे रिक्रुइटखौ लाना फैबानो हाजार हाजार बर' इयुथफ्रा बेवहाय साख्रि मोनगोन बेखौ सह्य खालामनो हाया बेखौ सहायनो हाया आसाम सरकारा दिनै आसामनि जि सिस्टेम पलिटिकेल सिस्टेम बेखौ सहायनो हाया खायदा खालामनानै दिनै बिथांमोना बेखौ बोखारदों जों मा खालामदों एकर्डआवनो दं दिनै टिचार एपइन्टमेन्ट जानांगौ प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगौ कलेज स्कुल बेफोरथ' खालामना होनांगौ बेफोरखौ खालामग्रोनांगौ खालामनानै होनांगौ खिन्थु खालामासै दिनै दा जों नुदों बिटिआरआ माने दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जायजन CAM बिथाङा आफादनि प्रेसिडेन्ट समाव 9 बोसोर आफाद दानाय खामानि मावनाय एजुकेसनखौ माने मा होनो मोनसे मिशन लानानै दिनै खामानि मावबोनाय मानसिया दिनै गावनि स्टुडेन्टफोरखौनो गोरों स्टुडेन्टफोरखौ दिनै बर' स्कुलनि LPनो MEनि हायार सेकेन्डारिफ्राव गावसोरसो दिनै फोरोंनो गोनां जादों दिनै MOS खालामनानै मा लाब जाखो एकर्डआव थानानै इमप्लिमेन्ट मानो खालामनो हादिया बेखौ भारत सरकारा बा जेरै आसाम सरकारा बेखौ मालाबाबो खालामा आरो खालामनायनि खुनु इन्टेनसन गैया आरो बेखौ खालामहोनो दिनै CMनो दानि बिटिआर सरकारा खुनु गोहो गैया जे सोरबा CMखौ बुंनानै बिदि जानांगौ नङाब्ला जोङो अल्टारनेटिभ माबा मोनसे जोङो सिन्था खालामगोन बेबायदि बुंनायनि खुनु मोनसे राहा लामा गैया जोंहा दिनै बहुत इस्युस दंमोन 5 लाख जि मोनसे एक्सक्रेसिया जों NDFBनो होनानै माने जि मोनसे क्ल'ज होनानै होदों बे 5 लाख थाखाखौ मार्टियासफ्रा दिनै सोर मोनखो गैया खेबसे अमित शाह फैनायनि उनाव जि मोनसे डिक्लेयार खालामलांबाय बेवहाय NDFBनि 7 जनल' मानसि दङमोन गासै 49 जननि बिथोराव 7 जनल' NDFB बै माखासे सोर जों बेखौ मिथिया दा मार्टियासफ्रा जोङो फैसा मोननायनि खुनु दिनैसिम खुनु मोनसे क्लियार काट पलिसि गैया सोर होगोन दिनै आसाम सरकारा होगोन ना बिटिआर गभर्नमेन्टआ होगोन जों जेब्ला सोंदोंमोन ADGP साहबनाव इमप्लिमेन्टेसना बेबायदि मार्टियासफोरनिखौ मा खालामदों होननानै ओमफ्राय जेब्ला जों बुङो बिटिआरनो बे चेप्टारखौ जों हगारना होदों ओमफ्राय बिटिआर सुक्तिया दिनै मा खालामदों बेखौसो जों मिथिया जों जेबो मिथिया दा बेनिखायनो जोंहा बेवहाय आरो माखासे खोथा बुंनांगौ दङ जिहेतु जोंनि मार्टियासफ्रा NDFBआथ' दंखायोआनोसै बेजों लोगोसे बै स्ट्रागल गोलाव सम स्ट्रागलनि गेजेराव सिभिल मानसिफ्राबो थैयाखै होनबा सिभिल मानसिफ्राबो मोननांगौ होननानै जों मेम'रेन्डाम होनानै दोनदों बेखौ रायलायगासिनो दङमोन बेनिफ्राय जेब्लानाखि रायलायो बे पइन्टखौ जेब्ला उत्थापन खालामदोंमोन आं बिटिआरनि रावबो सरकारनि मानसिफ्रा बेबायदि जानांगौ होननानै आंजों लोगो लाफायाखिसै बुंफायाखिसै सिभिल मानसिफ्राबो मोननांगौ होननानै बुंफायाखिसै दा जोंखौ स्पष्टबो बुंदों NDFBआल' मार्टियासफोरखौ मोनगोन NDFBनि न'खराल'सो बेनिफ्राय सोरबा सिभिल मानसिफ्रा मोननाय नङा होननानै बिथांमोना दिनै बुंनानै दोनखादों अब्ला जोङो मा जागोन फारसेथिं खिन्थु पलिटिकेल कारनाव दाखालिबावै कक्लाबारियाव बाय इलेक्सन जाबाय बेवहाय सोरबा बर'फ्रा बुंबाय जे बे गोलाव सम
बर'नि आन्दलनाव जोंनि एतजन मानसि थैदों बेखौ बिनि फैसाखौ एक्सग्रेसियाखौ जोंनो होबासो जों सापर्ट खालामगोन होननाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'मोना एकदम माने बाज्ल' थांनानै फैसा होदों दिनै सोरबा सिभिलियन मानसिफ्रा सोरबा हारसाफ्रा बर'फ्रा मोनोब्ला दिनै जोङो स्ट्रागल खालामदों बर' जाथिया दिनै मुंख्लं जालांदों बा रुंसारि जालांदों बै बर' न'खरफ्रा मानो मोना दावहानि समाव थैनाय बर'फ्रा जोंहा बे गिदिर कुइसन बेनिखायनो जों सोंदों जों जेरावबो बुंदों बे खोथाखौ आरो जों दिनै इमप्लिमेन्टेसन कमिटि हिरेननाथनि चेयारमेनशिपनि जि मिटिं बयबो आं स्पष्टयै बुंदों खिन्थु बिथांमोना दिनै बे मार्टियार्सनि खामानिखौ बिटिआर जाबसिनना होदों जों मिथिया दिनै मा जानानै दं दा बेफोर खामानिखौ खुनु दिना मावा रिहेबिलिटेसना दिनै जोङो जेबो जायाखै 4 लाखखौ खावसेनो होदों खावसेनो होआखै बे बिराद दुखुनांथाव आरो दिनै एनडिएफबि होननानै आं एनडिएफबि होननानै बुंनानै लानायनि खुनु मोनसे जा गोहो गैया आरो बेखौ दिनैसिम मेइन हार्डक'र मानसिफोरखौ दिनै एप्रुभ खालामाखै आरो खालामाखै खिन्थु खालामदों माने ओरैबायदि मोनसे फ्राबो दिनै मोननायाव बे सिटुएसना आरोबाव गाज्रिसिन जादों बे अर जोंनाया बारासिन जादों जों बेखौसो दिन बेनिखायनो जों बुंदों जेरै भारत सरकारा माखासे खामानिफोरखौ बिसोरो माबाया आसाम सरकारा गावस्रा लाब जानाय माखासे खामानिखौ मावदों कमिसन दादों कमिसनजों बिसोरो बर' हाखौ बर' एरियाखौ बर' गामिखौ लांजोबफिनसिगोन बेबायदि रोखोमै दिनै जोङो नुनो मोनदों आरो इमप्लिमेन्टेसना जायाखै दा बेहाय गोरलै सोदोबाव नोंथाङा मा बुंगोन जे बे एकर्डखौ लानानै नोंथाङा मा बुंनो नागिरगोन एकर्डखौथ' जोङो सेटिसफाइड नङा जोंनि जिथुनाखि थांखिमोन भारत संबिजितनि सिङाव गिदिरसिन मोनथायानो जाबाय आलादा सेपारेट स्टेट बेखौ जों लुबैदोंमोन दा बे जायैखाय जोङो साफ्रोमबो एनडिएफबिआ जोङो खुसि नङा इमप्लिमेन्टेसनाबो जायाखै आरो जों एनडिएफबिआ ओरैबायदि दुखु खस्थ'आव दङ एनडिएफबिआ एसेबां उदांस्रिनि खामानि मावनो ओंखारबोनाय सेक्रिफाइस थैबाय मुंख्लं जालांबाय दुखु खस्थ' खालामबाय बैबायदि दावहारुफ्रा दिनै गुबुन गुबुन रायजो सोरबा कर्नाटक सोरबा मुम्बाइ बेबायदिनो बेबायदिनो गुबुन गुबुन स्टेटआव बिथांमोना दिनै दिन हाजिरा खालामनानै थांनानै थानो गोनां जादों आरो बेबायदि अबस्था दिनै खालामना दोनबाय बे बिटिआर एकर्डआ बेनिखायनो जोङो बे बिटिआर एकर्डखौ लानानै जों खुनु दिना सेटिसफाइड नङा आरो बे इयुनाव बे एकर्डआ बर'फोरनि गेजेराव मोनसे आरोबाव गिदिर मोनसे अर फोजोंनानै मोनसे दावहानि मोनसे फोथार दिनै खालामना दोनगोन बेखौ जोङो दिनै स्पष्ट भाबै जों नुखादों दा बे बिथिङावनो बिटिआर एकर्डखौ नोंथाङा बुंदों जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बा भारत सरकारनिफ्राय बे बिथिंखौ बिटिआर एकर्ड जिखिनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बा बेखौ बिथांमोना रोखायै एमअएसआव खालामबाय नाथाय स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ मावाखै होननानै नोंथाङा बाथ्रा बुंदों दा बेवहाय गोलाव बोसोर नोंथांमोना 34 बोसोर संग्राम खालामबाय गुबुन फारसेजों नायोब्ला बर' रायजो राजाफोरा राजा लामायाव ओंखारबोबाय बर' रायजो राजाफोरा दिनै संग्राम खालामबाय बे संग्राम खालामनानै बिटिआर एकर्ड जाबाय नाथाय बे इमप्लिमेन्टेसन जायाब्ला बेखौ जुदि खालामनो हायाब्ला बेनि अल्टारनेटिभ बा स्टेट गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो थाखाय अल्टारनेटिभ मा जागोन दा एकर्डआ जिहेतु गोरोन्थि जाबाय बेखौ दिनै बयबो सिखार जादों जायफोर दिनै सरकार खालामदों सरकाराव दं बिथांमोनाबो एकर्डआव जे गोरोन्थि जाबाय इमप्लिमेन्ट खालामजाया बेखौ दिनै बिथांमोना फिल खालामदों खिन्थु दिनै सरकारखौ बासायनानै लाखिनांगौनि खाथिराव जेबो मावनोबो हाया दिनै जेबो खालामनोबो हाया जेबो बुंनोबो हाया दा बे बाथ्रायाव जोङो जेब्लाबो नोजोर होनांसिगोन बे एकर्डखौ जोङो आसलते गनायगौमोन बा गनायनानै लानो हानायनि मोनसे फोथारबो फैगौमोन जुदि सरकारा आसाम गभर्नमेन्टआ आरो दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ माखासे जेंनाफोरखौ जुदि मोजाङै
मोजां हेन्डेल खालामनो लांनो हानायमोनब्ला बुजिनानै बे कर्टआ बोरै जानो मोनखो मानि थाखाय जाखो बेखौ जुदि साननायमोनब्ला बे कर्टआ मोजाङै जागौमोन आरो दावराव दावसि जायै मोनसे खामानिखौ मावनो हागौमोन। संग्राम खालामनायनि मोनसे सम्भाबना दं नामा बे एकर्डखौ लानानै? सम्भाबनाथ' दाथ' एकर्डनि उनाव अलरेडि संग्राम मोनसे फैखाबाय। इन्टेलेक्सुवेलि बे एकर्डखौ लानानै बेखौ मा होनो रिभिजिट खालामनायनि थाखाय आरो गोदानै मोनसे फ्रेश टक खालामनांगौ होननानै मोनसे डिमान्ड फैखाबाय आरो बेखौ चेलेन्ज खालामनानै बे कर्टनि माखासे दफाफोरखौ चेलेन्ज खालामनानै अलरेडि हाइ कर्टआव बेखौ माने इन्टेलेक्सुवेलि आरो दिनै अधिकारखौ नायनानै जोंनि अधिकारखौ नायनानै बेखौ जों अलरेडि बेखौ दिनै बर'फ्रा कर्टआव दिनै बेखौ माने दा मा होनना बुङो बिसाराधीन जानानै दं साब जुडिसियेल दं कर्टआव। गतिके अलरेडि बियो मोनसे लेभेलाव बे संग्राम जानानै दंखायो आरो बे जुदि जायाब्ला जिहेतु बेजों जेबो जानाय नङा बिनि थाखाय आरोबाव आनादार ग्रुपआ दिनै ओंखारबोगोन आरो दाथ' जों नुनो मोनदों बनसुफोर बादिया आलादा रायजोनि थाखाय आवाज होफिनबाय सोरबा पिटिसि होननानै बोखांफिनबाय बेखौ पिटिसिनि थाखाय नांनो थाखाय दिनै दावहा बिथांमोना जुजिसिगोन नङा होमबा? दा बर' समाज हिसाबाव बे संग्रामखौ लाबोब्ला बर' समाज हिसाबाव गोबां थांनाय समफोराव जुदि नायोब्ला जोङो NDFB हिसाबाव नोंथांमोनाबो 33 बोसोर संग्राम खालामबाय। जोंहाय रायजो राजाफोराबो एबसुआ लिडिं खालामनाय मोनसे गणतान्त्रिक भाबै बिथांमोनाबो राजा लामायाव लानानै रेल लामा सुबुंगौमा खालामनानै मोनसे संग्राम खालामबाय। जाय संग्राम खालामनायाव बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बर' समाजा बेसेबांबा उनफारसे थांदों मानोना बेवहाय फाइनान्सियेलि बुं नोङो फरायनायनि बिथिङाव दङ बायदि बिथिङावनो जों बर'फोरा उन जानानै थादों। दा फिन जुदि बेवहाय संग्राम जुदि खालामोब्ला बर' हारिया बेसेबांसो खहा जानो थांगासिनो? बे आन्दलनाथ' मोनसे संग्रामाव जोंनि माने जि थाखानाय जि मोनसे इनफ्रास्ट्राक्चारा बे धंस जालांखायो बेयो ससियेलिबो जागोन इक'नमिक दिगाव जागोन आरो दिनै जोंनि सोलोंथाइ बिथिं जोंनि गासैबो सिस्टेमाव दिनै बियो एफेक्ट जायो। बे आन्दलनखौ नांगौखायनो दिनै गासैबो रायजो राजाफ्रा बे आन्दलनाव बारसोमजोबदोंमोन। NDFBआबो ज' जानो हानायनि मोनसे दिनै जोङो खाबु लानानै जोङो दिनै आन्दलन खालामफादों। आसलते जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनसे फार साइटेडनेस थानांगौ। मा खालामहैगोन बिनि फिउचार बिनि जि मोनसे गल बेखौ जाफुंहैनायनि मोनसे गोख्रों डिटारमिनेसन थानांगौ। बे सिगां थाग्रोनांगौ जोंहा खिन्थु बर' लिडारफोरनि गेजेराव जों बेखौ दिनै नुनो मोनाखिसै। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि मोनसे आन्दलन जाबाय अख्रां नांगा दिनै राजा लामा रेलवे ब्लकेट खालामबाय आरो नुनायाव आरो दिनै खोथा बाथ्रायाव दिनै रायजो नङाबानो जोङो जिराया नङा होमबा? डु अर डाइ आसाम डिभाइड आसाम 50-50 बे स्ल'गानजों मोनसे दिनै आन्दलन जाबाय। बे आन्दलनखौ आंबो गोरबोजों खिन्थु लादोंमोन दे माबा मोनसे जाहैसिगोन फिउचाराव जोंबो NDFBआबो बेवहाय ज' जानानै खामानि मावदिनि बेखौ जों दिनै फिल खालामनानै 6 बोसोर 7 बोसोर जोङो ज'है आन्दलन खालामदों। खिन्थु उनावहाय नुबाय जे बेवहाय सिङाव माखासे थाखुमानाय बा दोनखुमानाय माखासे एजेन्डा दङमोन। बियो लास्ट पार्टआव बियो खिन्थु स्रा स्रा नुजाहैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु इन्टेनसन आंथ' बुङो बे आलादा रायजो सोमावसारनायनि गुदियावनो दंमोन राजखान्थि बा दिनै माबा मोनसे सरकार सालायनायनि मोनसे षड़यन्त्रसोमोन। बेखौ स्पस्तयै आङो दिनै बुंनो मोनदों। गेजेर गेजेर आं बुंखाङोमोन आंखौ जे रागा जोङो आंखौ बिथांमोना बोराबो आङो बहुत साजेसन आरो दिनै एक्सप्लेन खालामदोंमोन। जोङो सोमावसारग्राफ्रा राजनिति खालामनो दरखार गैया।
जों इलेक्सन गेलेनो दरखार गैया इलेक्सन गेलेयोब्ला जोङो आन्दलन खालामनो हानाय नङा दिनै जों मा बिदों आंनि बाथ्राया स्पष्ट बेमोन आं बुङोमोन बेखौनो जे जों जुदि आलादा रायजोखौ बिमारदोंब्ला जों बिटिसि बायदि इलेक्सनखौ गेलेनो दरखार गैया एमपि इलेक्सनाव जों एमपि जानो दरखार गैया जोंनि आन्दलनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालाम मोनसे समाव एकर्ड जागोन बे एकर्डनि उनाव जों देरहायोबा रायजो मोनोबा माबादि पार्टि खालामनानै नोंथांमोना इलेक्सन गेले आं बेबादि साजेसनखौ बुंदोंमोन खिन्थु बिथांमोना खुनु दिना बेखौ मानियासै गनायासै खालि इलेक्सन आरो दिनै आं नुदों जोंनि बर'फोरनि गेजेराव जों फोथायोमोन दुलाराय बर' फरायसा आफाद बे माहारियारि मोनसे आफाद बेयो सिनस्रि गावसोरबो बुंनानै लायो बे सिनस्रि खिन्थु दिनै बे सिनस्रि आफादा बर'फोरनि स्ट्रागोलनि समनिफ्रायनो आरो जों नुनाय जोंनि एग्जाम्पल जों नुदों जे बिएसि समनिफ्रायनो बिएलटि समनिफ्रायनो जिखुनु समाव जिखुनु आन्दलनाव जिखुनु माने माबा मोनसे जायोब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ इन्टारफेयार खालामफैदों बिएलटिआ जोनोम जाबाय बिएससिआ जायाखिसै बिएससिखौ नागारबाय बिएलटिआ जोनोम जाबाय बिएलटिजोंबो आबसुआ थादों बिएलटिआ जेब्ला इलेक्सन गेलेनो नागिरबाय माने इलेक्सन गेलेनायाव गोरोबलायैसो मोननै पार्टि जाना थाबाय इन्टारफेयार खालामदों जिखुनु समाव इन्टारफेयार खालामदों दिनै एनडिएफबिनि जिथुनाखि सोमावसारनाय बा एनडिएफबिनि जिथुनाखि पिस टक बेवहायबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर'नि दैदेननायाव जि आबसु बेबो इन्टारफेयार खालामनानै दिनै जोंनि जि थांखि एनडिएफबिनि जि गल जोंनि जि मोनसे हारिनि उदांस्रिनि बाथ्रा जों दिनै लाना फैदों जोंहा मोनसे थांखि दंमोन जे जों जेरैखि जाया जाथि फोथांनायनि माबा मोनसे गिदिर जों खामानि मावगोन खिन्थु बेवहायबो इन्टारफेयार खालामनानै दिनै बर' संगठनफोरखौनो थुब्ला थुब्लि खालामनानै दिनै गावस्रा गावस्रि खालामहोनानै लिडारफोरनि गेजेराव जेरै गोरोबलायै खालामनानै जि मोनसे दिनै परिस्थिति सृष्टि खालामबाय बेबादि जों जोंनि भारत सरकारखौ दिनै आसाम सरकारखौ जों माबोरै नारसिननानै रायजोफिनो बेथ' गोरोन्थियाथ' जोंनिसो बर' दल संगठनफोरनिसो बर' दैदेनगिरिफोरनि थाखायसो बेयो जादों बे गोरोन्थियाथ' जोंनिसोना दा बेबादि दिनै खालामनाङामोन आङो दुलाराय बर' फरायसा आफादजों गोलाव सम थानानै आं गासैबो बाथ्राखौ बुजिदोंमोन दिनै बिथांमोना इलेक्सन केन्द्रिक बेखौ खालामनानै बेखौ बिथा खालामनानै आन्दलन खालामदों आरो बिनि गेजेराव जाबोनाय जिफोर इन्सिडेन्ट बेफोरो मोनफा मोनफा बिराद गिलु बालु मोनसे एग्जाम्पल जिखुनु समावनो दिनै इलेक्सनखौ गेलेनो नागिरो आरो इलेक्सन गेलेनोब्ला दिनै जायजोंबाबो बे एआइडिबो जानो हागौ बे कंग्रेसबो जानो हागौ बे बिजेपि जानो हागौ जायखिजाया दिनै पलिटिकेल पार्टिजों लोगो जानायनि मोनसेल' उद्देश्यनो बेनो जे बेवहाय नोङो साबेसे एमएलए हरनो हागोन हाया बिनि खुनु मोनसे केलकुलेसन गैया इलेक्सनाव गेलेयोब्ला थाखा फैसा फ्ल' जायो सोरबा पार्टिया फैसा हरो बिनि सायाव निर्भर खालामनानै इलेक्सन गेलेनाय पलिसिखौ बिथांमोना लायो आंहा मोनसे एग्जाम्पल दङ जेब्ला 2016नि एसेम्बलि इलेक्सन जादोंमोन बेखिनि समाव बर'नि खौसेथिखौ नायनानै जोङो इउपिपिएल बा बेखिनि समाव माबामोन पिसिडिआरमोन जों ज' नांनोसै बिपिएफजों ज' माने सिट शेयारिं खालामनानै जों गेलेनांसिगौ होननानै आं प्रस्ताब होदोंमोन बेखिनि समाव हाग्रामानिफ्राय आरम्भ खालामनाय गासै लिडारफ्रा आंजों जिरायनानै जोंजों जिरायनानै एनडिएफबिजों जिरायनानै मोनसे डिसिसन होबाय नोंसोरबो इलेक्सन गेले सिट शेयारिं जालायगोन नोंसोरो जेबो सिन्था खालामनाङा जों दङ जों बर'फ्रा बेखौ ज' गेलेनांगौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन एमएलए जों हरनांगोन होननानै बेखौ दिनै माने बेखिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि गासै दैदेनगिरिफ्रा सोमावसारै मानसिफ्रा एकदम नटसाट खालामदों आरो जोङो बेखिनि समाव बिपिएफआ बिजेपिजों एसे सोमोन्दो लाखिहांबायमोन बिजेपिआ बिपिएफजों सोमोन्दो लाखिनायनि थाखायनो माने बिपिएफजों जों लोगो जाला नांगौबा कंग्रेसजों लोगो जागोन कंग्रेसआ इलेक्सन गेलेयोबा थाखा फैसा जोंनो होयो होननानै कंग्रेसजों गेलेदों कंग्रेसआ 15 बोसोर बेखिनि समाव सासन खालामनानै जेबोआनो गैखाला जिखुनु समावनो धंस माबायाव स्टेजाव फैबायमोन थासारियाव फैबायमोन बेबादि
कंग्रेसजोंनो दिनै माने एबसुआ लोगो जानानै इलेक्सन गेलेहोदों आंथ' बारे बारे बुंदोंमोन जों ज' गेलेनांगौ आरो बेबादि अफारखौ जोंनो होखाबाय जों गेलेनांगौ कुनु दिना ज' जानायनि बाथ्राखौ बिथांमोना सिन्था खालामाखिसै आरो बेयो बिराद दुखुनांथाव दा बे बिथिङावनो नोंथाङा बुंदों दे नैबे संग्राम खालामनायाव पलिटिकेल फैनाङा होननानै नोंथाङा बुंदों दा बे बिथिङावनो आं नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ मिन्थिनो लुबैदों सोंनो लुबैदों बा बर' रायजो राजाफोरा बेवहाय मोनसे सोंथि सिखांदों दे एबसुआ बै समाव मा थांखिजों नैबे राजखान्थि हान्जाखौ मदद होनाय बे मोनसे सोंथि जाखांबाय थायो आरो बे बिथिङावनो आं नोंथांनाव मोन्थिनो लुबैगोन जे बै समाव जेब्ला बिपिएफआ सरकार खालामबाय थादोंमोन बै समाव जे संग्राम खालामनाय नोंथांमोननि संग्राम खालामनाय 34 बोसोर संग्राम खालामनानै मेन स्ट्रिमाव फैनानै नोंथांमोना नैबे राजा लामायाव सुबुं गौमायाव बाहागो लानानै नोंथाङाबो बाथ्रा बुंदोंमोन बा रायजो राजाफोरजों संग्रामाव बाहागो लादोंमोन दा बै समाव जेब्ला संग्राम खालामफुबाय थानाय समाव बिपिएफनि दैदेनगिरिफोरा माखासे सुबुंफोरा बेवहाय बिथांमोना मोनसे स्टेटमेन्टखौ होबाय थायोमोन बे सेपारेट स्टेट जाया कुनु क्राइटेरिया गैया लाब गैया गामसा गाननानै दिल्लीयाव थांना जेबो लाब गैया बै बाथ्राखौ बुङो दा बै थासारिखौ नोजोर बोनानै आरो जिहेतु पलिटिकेल मोनसे प्रेसार होनांगौ सोमावसारनाय प्रेसार होनांगौ दा बे बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा आरो संग्राम हान्जाया नैबे राजखान्थि हान्जायाव बाहागो लादों होनना बुङो बेनि सायाव नोंथाङा स्टेटमेन्ट होगोन बेयो आसलते जोंनि थांखिया मा आलादा रायजो नङा होमबा दा आलादा रायजो मोनासै दिनै बिएससियानो जाबाय बिटिसियानो जा दिनै बिटिआरआनो जा बेखौ जोङो उदां भाबै जोङो सासन खालामनो हाया जों कमप्लिट उदां नङा जों सोरनिबा सायाव सोनारनो गोनां जायो बेनिफ्राय दिनै माने बिटिसि खुंथायाव दिनै बिपिएफआ दङमोन बेखिनि समाव दिनै सोरबा कंग्रेस सोरबा बिजेपिजों एलायन्स जानो गोनां जादों खारना जाबाय मोनसेल' जे माने स्टेट लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव बोरैबा बोरै मोजां सोमोन्दो जुदि थायाब्ला जोङो बे ओनसोलनि बिटिसि बा बिटिआर बा माने ओनसोलखौ जौगाहोनायनि खुनु लामा थानाय नङा खारन साबिया जाबाय आसाम गभर्नमेन्टनि आखायाव रिमट कन्ट्रला आसाम गभर्नमेन्टनि आखायाव बेनिखायनो दिनै सोरबा पावाराव थायोब्ला दिनै हाग्रामायानो जा दिनै प्रमद बर'आनो जा हाग्रामायाव दिनै दङ बिथांमोना फंसेबो बैखिनि समाव स्टेटनि एगेन्स्टआव बुंनो हाया खारना बेनो बे मोनसे सिस्टेमखौ ओरैबायदि बानायनानै दोनदों जे बे पार्टिया बे सरकारा जाहाथे जेबो खामानि मावनो हाया जोंनि बारगा जेबो थांनो हाया बेबायदि पलिटिकेल सिस्टेमानो बेनिखायनो आं बुंदोंमोन जे जोंनो सिगां रायजो नांग्रोगौ उदांस्रि नांगौ रायजो मोनोब्ला जोङो गोसो बायदि जोंनि पलिसिजों स्ट्रेटेजि पलिसिजों जोंनि माने एस्टिमेटजों जोङो उदां भाबै खालामनो हागोन खिन्थु सोरखौबा आसा खालामनानै सोरनिबा अननायाव जुदि सरकार खालामनांगौ जायोब्ला जोङो जेब्लाबो बेखौ जाफुंहोनो हाया बेनिखायनो जोङो रायजो लाग्रोनि होननानै आं बुंदोंमोन रायजोखौ जोंनो नांग्रोगौ होनना बुंदोंमोन दा नैबेबायदिनो जादों बिटिसिनि समाव दिनै बिपिएफआ जेरैबायदि सासन खालामबाय 15 बोसोर बे 15 बोसोर सासनाव बारा जेंना जोङो दिनै नुजाथियाखैमोन बा दिनै बिथांमोना बे समाव गावसोरनि मोनसे माबाजों गोहोजों आसामा जेबो इन्टारफेयार खालामनो हायै बेबादि मोनसे पलिसिजों दिनै बिथांमोना फैबाय थादोंमोन खिन्थु दिनै बिटिआर जि मोनसे सुक्ति जाबाय बे सरकारा खिन्थु बेवहाय डिरेक्टलि आसलते इन्टारफेयार खालामनो हायामोन बे मोनसे 6 शिड्युल एडमिनिस्ट्रेसननि सिङाव सासन जानाय बेवहाय ट्राइबेल मानसिफ्रा गावनि गोसो बायदि उदां भाबै साननानै खामानि मावनो हानाय मोन्थाय दंमोन दिनै बेयो समस्त धंस जाबाय आरो दिनै सासे आसामनि सोरबा माने सरकारा बेवहाय इन्टारफेयार खालामहरजोब्बाय जेरावबो गासैबो पलिसि स्ट्रेटेजि बेवहाय दिनै बिथांमोना आखाइ दिनै सोहरजोब्बाय दिनै डिपार्टमेन्टखौबो दिनै प्रमद बर'आ गोसो होनानै हरनो हायाखै बेखौ दिनै बिथांमोना बे एकर्डआवनो दङ जे माने बे
काउन्सिलखौ माने सालायनो थाखाय मोनसे सेपारेट डिपार्टमेन्ट दानायनि बाथ्राफोरखौ बेवहाय सोनानै दोनफादों खार'ना बेनो बेवहाय दा लोगो लोगोनो बे डिपार्टमेन्टआ गावसोरनि थाखाय इम्पर्टेन्ट बेखौ बियो आसामाव खालामना दोनबाय बड'लेण्ड मामोन बेयो डिपार्टमेन्टआ वेलफेयार डिपार्टमेन्ट बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खालामना दोनबाय दा बेवहाय सासे मिनिस्टार सोनानै दोनदों दा सिस्टेमा माबोरै नुहरदो नायहरदो दिनै बियो मोनसे बेथ' एकदम लिगेल नङा इलिगेल बियो मोनसे डिपार्टमेन्टखौ दिनै बोखावनानै मोनसे एरियानि थाखाय दिनै डिपार्टमेन्ट दाना होनाया बेथ' इलिगेल बियो खुनु दिना बेबायदि एग्जाम्पल बा इन्सिडेन्ट जेबो बेबायदि गैया बे बुहुमाव दिनै जोंनि जायगायाव गासैबो माबाखौ इन्टारफेयार खालामनो थाखाय दिनै बेखौ खालामनानै दोनदों आरो बे डिपार्टमेन्ट 16ता लांजानाया बेबो खारननि थाखायनो आरो बिनि अनगायैबो जेरै गोबां जेरै जि पावार दंमोन बे पावारखौबो गासैबो लानानै थांफिनजोब्बाय बेहाय बेखौ पार्सनेल डिपार्टमेन्टआ नायो पार्सनेल डिपार्टमेन्टआ मोनसे आसाम स्टेटनि मोनसे बियो सिस्टेम बे सिस्टेमाव बिथांमोना लाना थांजोब्बाय दा बेवहायनो नोंथाङा जिखिनि सिस्टेमनि बाथ्रा बुंदों आरो जिखिनि डिपार्टमेन्टनि बा स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ नायो होननानै नोंथाङा फोरमायदों दा बेखौ उदां जाफिननो थाखाय बा जिखिनि पावार जोंनाव दङमोन बा नोंथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंबाय बेखौ सलिउसन खालामनो थाखाय मा राहा लानाया मोजां बे ओंखायनो जोङो बे रिभिजिटनि बाथ्राखौ बुंदों माखासे क्लजफोरखौ जोङो एकदम अमिट खालामथारनांगोन बेवहाय रेक्टिफिकेसन लाबोनांगोन मडिफिकेसन फैनांगोन बिनि थाखाय जों डिमान्ड खालामदों आरो बिनि थाखाय इन्टेलेक्सुवेलफोराबो नांदों बेखौ जोङो बे रिभिजिट खालामाबा जोङो दिनै 6 शिडिउल जोंनो जि होदोंमोन भारत संबिजितखौ एमेन्ड खालामनानै जि मोनसे 6 शिडिउल एरिया डिमार्केट खालामना होदोंमोन बेवहाय जोङो जाति हिसाबै जों थांनानै माने जोङो रुल खालामनो हाया जेराव सोरनिबा इन्टारफेयारा जुदि बेवहाय थाबाय थायोब्ला बे जातिया मालाबाबो गोजौआव थांनो हानाय नङा बिटिआर एकर्डखौ खायसे सुबुंफोरा जाय सुबुंफोरा गाव माने नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरो दे पिस सोदोब नोंथाङा मोनसे समाव बे बाथ्राखौ एसे बुंदोंमोन दे पिसखौ बोखारनांगौ होननानै बाथ्रा बुंदोंमोन दा बे सायाव मा स्टेटमेन्ट नोंथाङा मा जाहोनाव बे पिसखौ बोखारनांगौ पिसखौ बोखारनाय बाथ्रा बेबायदिथ' जिखुनु बाथ्रा थाया एकर्ड जानायनि उनाव जोंनि जि एरिया जोंनि बड'लेण्ड एरियायाव पिस मोनसे फैनांगौमोन नङा होमबा बे पिसआ फैयाखै बे सान्थिया फैयाखै दिनैनि तारिखाव पिस होननाय जेबो गैया बर' हारिया उदां भाबै थांनानै थानो हायाखै रावनिबो गोसोआव दिनै सान्थि गैया दिनै बर' हायाव जुग थानाय बर' हायाखौ गोसो जाबानो होखारनो हानाय सैमा अमाफोरबायदि ना बेबादि जुदि अबस्था जायोब्ला बेवहाय सान्थि परिबेसा दं होननानै जों बोरै बुंनो हाया बे गैया दिनै बे पिस होननाय बुस्थुआ दिनै सोरबाया माने क्लेम खालामदों बेखौ पिस जाबाय आरिबाय होनना खिन्थु दिनैनि तारिखाव जों बर'फ्रा रावबो पिस नङा रावबो इन्टेलेक्सुवेलफ्रा पिस नङा आरो बेबादि एकर्डजों जों दिनै आननेसेसारि माखासे बार्डेनखौ जों लानो गोनां जादों आरो जोंनि एडमिनिस्ट्रेसना लुज जानायनि थाखायनो दिनै जों आनअथराइज मानसिफ्रा सोरबा दिनै गरखाफोरखौ बा दिनै नेपालिफोरखौ दिनै गरखा मुंजों जोंनि बर' हायाव ट्राइबेल हायाव बिथांमोना थानो हानायनि अधिकार होबाय बेबायदिनो आसामावबो जेरावबो होबाय बेबायदिनो गासैबो जोंनि बे 6 शिडिउल जिथुनाखि सिस्टेम बे एडमिनिस्ट्रेसन बेखौ एकदम माने धंस' खालामनायनि मोनसे खामानिया जाबाय थादों बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा रावबो दिनै बुंनो हायाखै आरो बुंनोबो कुनु दिना हानाय नङा जेब्लासिमहालागै जों बे बर' जाथिया गावनि एडमिनिस्ट्रेसन गावनो रुल खालामा सोरनिबा नारसिननाय सोरनिबा प्रेसाराव थानानैबो खामानि मावोब्ला जों जाथिया उदां जाया बे एकर्डखौ लानानै सावरायबावो नोंथांजों बे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय
जिखिनि बेवहाय सिगनेटरि दङ बा बेवहाय सागानगिरिफोर आरो बेजों लोगोसे जाखिनि बेवहाय दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय प्रेसार होनो थाखाय खनबेसे दिनै जिरायखो खनबेसे नोंथांमोना मोनसे टेबोलाव फैनानै जिखिनि बेवहाय सिगनेटरिफोर दङ बिथांमोना जिरायखो बा नोंथांमोना जिरायनो हाखो दिनैसिम बोसोर जाबाय दा बे इसुखौ जों लाबोग्रोनांगोन प्रथम जोङो NDFB बेखौ जों लाबोग्रोदों बे मसनखौ दिल्लीयाव जोङो जेब्ला BTCनि इलेक्सन जादोंमोन 2020 सननि अक्ट'बर 20आवनो जों दिल्लीयाव थांदों बेवहाय जोङो सिसिबाय जानानै थांदोंमोन सावराय दङ बेवहाय अनजालु दं आं दङ बेनिफ्राय मेक्सिमाम सिगनेटरिफ्रा जोङो ज' जानानै थांनो हादों सिसिबायनि जानानै बेवहायनो जों बुंखादों मडिफिकेसननि बाथ्रा रिभिजिटनि बाथ्रा बेनिफ्राय माखासे क्ल'जेसफ्रा दिनै डेट्रिमेन्टेल जानानै दङ बेफोरखौ मडिफिकेसन खालामनांगौ आरिनांगौ होननानै डिमान्ड होबाय दाखालिबावै जों थांबावदों दिल्लीयाव जोङो थांबावदों सिसिबाय जानानै बिनि उनाव आं हारसिंबो थांबावदों अब्लाबो आं खोथाफोरखौ माने पारसु खालामबोदों जोंनि बेजों लोगोसे जोंनि बे NDFBनि क्ल'जफोरखौ इमप्लिमेन्ट जाय बाथ्राफोरखौ लानानै खोथा बुंबोदों दा बेबायदिखौ खालामनो दिनै जोङो सोरबा सिगनेटरिया खोथा बुंनांगौ बे खोथा नङा दिनै सिगनेटरिसफ्रा बेखौ बुंथारनांगौ बे खोथा गैया सारा जाथिया सारा इन्टेलेक्सुवेल सारा बर'आ जुदि बेनि थाखाय जुदि गोसो माने नाङोब्ला बेनि थाखाय जुदि इन्टेलेक्सुवेलि फाइट खालामोबा बेनि थाखाय गणतान्त्रिक भाबै आन्दलननि प्रयजन जायोबा बेखौबो खालामनानै जों बेखौ रिएक्टिभेसन खालामनायनि जोंहा दिनै खालामनो हायो आरो बे जोंनि अधिकार मोनसे एकर्डजों जाथि मोनसेया थैलाङोब्ला बेयो खुनु दिना गनायनानै लानो हानायनि बाथ्रा नङा गतिके हायोब्ला BTR एकर्ड सिगनेटरिफ्रा बिनि सायाव खोथा बुंनांगौ आरो हायाबा बुङाबाबो जेबो खारन गैया जाथियानो बेवहाय नाङोब्ला बे भारत सरकारा बेवहाय गनायनांगोन आसाम सरकारा बेवहाय गनायथि होनांगोन आरो बियो मोनसे समाव इमप्लिमेन्ट एबा रिभिजिट जागोन आरो फ्रेश मोनसे पलिटिकेल डायलगनि परिबेसखौ खालामनो हाबानो बेयो समाधान जागोन होननानै आंहा फोथायनाय दं दा बे एकर्डखौनो लानानै दा रायजो राजाफोरा सोमावसारोब्लानो बे भारत सरकार आरो आसाम सरकारा बेखौ मावफुंनो थाखाय मावफुंगोन बा मावफुंनायनि थाखाय बिथांमोना राहा लागोन होननानै नोंथाङा बुंदों दा बे बिथिङावनो जुदि दैदेनगिरियानो जाय बिथांमोना सिगनेटरि खालामबाय जाय बिथांमोना बिनि सायाव BTR एकर्डखौ लानानै बिथांमोना नैबे एकर्डआ मोजां नैबे एकर्डआ ओरै खालामगोन होननानै बे बाथ्राखौ बुंबाय दा बे बिथिङावनो दैदेनगिरियानो जुदि खौसेथि नङाब्ला दैदेनगिरियानो जुदि मोनसे प्लेटफर्माव फैनानै बिथांमोना जुदि सावरायलायनानै बिनि सायाव राहा जुदि लायाब्ला रायजो राजाफोरा माबोरै बुजिगोन दे बेवहाय सोमावसारनायनि थाखाय गोनांथि जाबाय दा नैबेहाय जोङो गोदानै मोनसे बेखौ जों नारसिननायनि थाखाय मोनसे राहा लानांगोन बेखौ बोरैहाय बुजिगोन रायजो राजाफोरा बे एकर्डखौ लानानै जिहेथु मोनसे कनफिउज जाबाय आरो बयबो बुजिजोब्बाय बिनि थाखायनोथ' दिनै बियो हाइकर्टआव साब जुडिस नङा होमबा बेखौथ' सोरबा NDFB खालामाखै सोरबा सिगनेटरिफ्रा खालामाखै बहाय दिनै माने हारि माहारिनि दल संगठनफ्रा बाहाय इनभल्भ दं बिसोर सिगनेटरि नङा होमबा दा बेबायदि जों बै हाइकर्ट होनायावनो नोंथाङा बुंदों हाइकर्ट होनायखौ जिहेतु खायसे इन्टेलेक्सुवेलनि बाथ्रा नोंथाङा बेखौ मख'दों बे PIL होनायाव BTR एकर्ड खालामनायाव बा इमप्लिमेन्टेसन खालामनायाव हेंथा जादों होननानै माखासे दैदेनगिरिफोरा बुंनो नागिरो दा बेनि सायाव मा बुंगोन बेथ' बे केस होनायाथ' हेंथा जानांगौनि बाथ्रा गैया खारन जोंहा स्पस्ट आरो जों मिथियो आरो दिनै केसआव बे केसखौ माखौ लानानै होदों बिनि सायाव जों मिथियो एकर्डखौ केस होआखै बिथांमोना बुंनो सानदों दिनै एकर्डखौनो केस होदों हाइकर्टआव बियो बिसाराधीन आंखौबो बुङो बेवहाय बे केसआव बा बे PIL आव दिनै सिगनेटरि सासेयानो दिनै सहि होबाय गाव सिगनेचार होनाय मोनसे एकर्डखौ केस होनो बोरै हाखो बेबायदि रोखोम सिमहालागै आंखौ दिनै कुइसन खालामदों ओमफ्राय आंथ' बुंदों
जे एकर्डखौ केस होआखै आरो बे PIL-आव आं सासे सिगनेटरि नङा आं पार्ट नङा आं बेखौ क्लियार होदों दिनै तारिखाव आरो बेखौ खालामनो बे एकर्डखौ बा एकर्डनि दफाफोरखौ चेलेन्ज खालामनो दिनै सोरबा सिगनेटरिया खालामलायनांगौ बे खुनु बाथ्रा नङा बे गणतान्त्रिक देश बेवहाय गासैबो माने दल संगठननो लिडारफ्रा अधिकार दं जाति मोनसेखौ बासायनायनि बे खाथिराव दिनै सोरबाया सासेबाबो PIL-खौ होनो हायो आरो बेबायदि PIL-नि गेजेरजों मोनसे समाव हाइकर्टआव जुदि देरहायोब्ला आरो देरहायनि खुनु माने गैया खारन जोंनि अधिकारा खर्ब जादों बर'फोरनि संबिजिदारि मोनसे अधिकारखौ दिनै भंग खालामनानै बे एकर्डआ दिनै जादों बिनि सायाव रिभिजिट जानांगौ मोनसे फ्रेश डायलग जानांगौ होननानै डिमान्ड खालामनाया सासे मानसियानो दिनै बेखौ खालामनो हायो नैबे जिहेतु बाउन्डारिनिबो बाथ्रा बेवहाय बुंदों नैबे सानजाहा बारायनायनि बाथ्रा बुंदों बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव बुंनो नागिरो बेखौ जे नैबे PIL होनाया बे बाउन्डारि बारायनायाव गोहोम गोलैदों होननानै बुंदों मा बुंनो बेथ' जानो हाया खारन दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा मानो बुजियाखै एकर्डआ दिनै दिल्लीयाव जाथारनोसै 27 तारिखआव सहि होलायसिगोन बिनि सानसे साननै सिगाङाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायानो बुंदों जे एकर्डखौ लानानै बर'नो गुबुन गुबुन जाति हारि माहारिफ्रा गिनांगौ जेबो गैया बिटिआरनि बाहेरायाव थानाय गामि मोनसेबो हाबा एक्सटेनसन जाया होननानै स्पष्ट भाबै दिनै बुंखादों हिमन्त बिश्व शर्माया बिनि उनावबो आरोबाव बुंबावदों बिनि उनाव कमिसन दादों कमिसना बारे बारे बयखौबो बुंदों जि समाव दिनै कमिसननि सासे जयन्त बसुमतारिया गावनो सासे मेम्बारमोन चेयारमेनजों लोगोसे दिनै जयन्त आरो सासे दालिम बायन बिथांमोना मेम्बार बिसोरनि प्रेजेन्सआव जों जेब्ला कुइसन खालामदोंमोन जे जोंनि मेइन इस्युआनो जाबाय एक्सटेनसननि बाथ्रा बे एक्सटेनसना जाथारनांगोन जोंनो खोथा होदों जे कमिसननि गेजेरजों एक्सटेनसना जागोन होननानै दिनै बे कमिसननि गेजेरजों जागोन ना जाया माने बिथिं सानजाहा मानो गामि मोनसेबो नोंथांमोना भिजिट खालामाखै स्पष्टयै बुंदों जयन्तनि सिगाङावनो बुंदों जोंनो बेबादि बे बाउन्डारिया जागोन ना जाया नोंथांनि बायदिब्ला जाया होननानै कमिसनानो बुंखानाय जाया होननानै जोंनो बारे बारे बुंदों जोंनो बेखिनि खुनु मोनसे अथरिटि होआखै सानजाहा एक्सटेनसन जानाय गामि सोसननाय बा बाथ्रा जोंनो जेबो क्राइटेरिया जोंनो बेबायदि मोनसे माबा होआखै क्रेडेन्सियेल्स होआखै जों बिथिं थांनो हाया बे गामि सिमा माने दानि प्रेजेन्ट BTC सिमानि साखाथि फाखाथि गंसे गंनै गामिफोरखौ सोदेरनाय आरो एक्सक्लुजननि बाथ्रानि सायावल'सो जोंनो अथरिटि होनाय जादों अब्ला बे एकर्डआव बिटिआर जे एकर्ड बे एकर्डआव सानजा फारसेनि जिखिनि बर'फोर बे बर'खौ थगायबाय नामा बे निश्चय थगायदों दिनै थगायदों आरो बे नंखाय बाखाय खोथाखौनो एक्सटेनसन जागोन होननानै दिनै माखासेफ्रा माबा मोनसे पलिसिनि थाखाय दिनै सानजानि रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ दिनै थगायनानै दोनबाय थादों बेथ' एकदम निघात थगायनाय बे नोंथारगौ थगायनाय आरो दा बेहायनो नोंथाङा बुंदों थगायनाय होनना बुंदों 34 बोसोर नोंथांमोनाबो हाग्रायाव थाबाय संग्राम खालामबाय गोबांनो बेवहाय दुखु खस्थ'नि गेजेरजों बर' हारिनि थाखाय नोंथांमोना नांबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो रायजो राजाफोराबो बे मोनसे नैबे बिथिंखौ नायनानै मोनसे जे सानजा फारसे बारायगोन जायगाया गुवार जागोन बेखौ लानानै दिनै मोनसे समाव सोमावसारबाय आरो जायनो थ्रय बिटिआर एकर्ड जाबाय दा बे बिथिङाव नोंथांमोना जुदि मोनथिखादोंमोनब्ला बा थामहिनबा नोंथांमोना बुंनाय बायदियै दा नोंथाङा जिखिनि स्टेटमेन्ट होबाय सानजा फारसे जायगा बारायनानै दिनैसिम मोनथिनानै मानि थाखाय नोंथांमोना सिरि दा जोंथ' सिरि थानायनि बाथ्रायानो गैया जों बारे बारे दिल्लीयाव थांदों प्राइम मिनिस्टारनो हम मिनिस्टारनो MHAयाव जोङो मेम'रेन्डाम खालामदों जायजन दिनै बिटिआर
एकर्डनि जाय माने खामानि मावग्रा बिथांमोनजोंबो जों बारे बारे सावरायदों मेम'रेन्डाम जों होबोदों बेनिफ्राय स्पष्टयै रायलायदों जोङो दिनै ज' माने जिरायनो थाखाय इन्टेलेक्सुवेलि आरो गणतान्त्रिक भाबै जों दिनै पेपार वर्कखौ खालामगासिनो दं आरो जों खालामलांबाय थागोन बेवहाय माबा मोनसे गिनांगौनि माबा मोनसे फावसयनांगौनि एकर्ड खालामनानै एकर्डनि एगेन्स्टआव माबा मोनसे खोथा बुंनाय बेखौ जों गिनानै जेबो लाब गैया खारन बियो जों भारत संबिजितआव माने होखानाय जोंनि अधिकार जोंहा दिनै उदां भाबै थांनानै थानो हानायनि अधिकार जों मोननांगौ मोनथाया जोंहा थानांगौ बेनि थाखाय जों नांनो हायो बेनि थाखाय जों सेक्रिफाइस खालामनो हायो आरो बेखौ जों खालामनांगोन दा बेहाय नोंथांमोना पेपारै बा कागजै नोंथांमोना दिल्लीयाव साबमिट खालामदों होननानै बुंदों दा बेसेबांसो बे गोहोम होगोन बायदि जुदि एकर्डआवनो बे बारायनायनि जुदि प्रभिजना जुदि गैखायाब्ला बे नोंथांमोना होनाय जिखिनि बेवहाय मेम'रेन्डाम होनाय बे बेसेबां खामानि होगोन दा जोंनि जेब्ला एकर्ड जादोंमोन बेखिनि समाव बे एकर्डआव मा लिरदोंमोन मा लिराखैमोन बेवहाय मा दं मा गैया जोंनि दैदेनगिरिफ्रा जायफोर NDFBनिफ्राय इसुफोरखौ हाइजेक खालामना लांबाय बै दैदेनगिरिफ्रा बे एकर्डखौ मानो नायदिया बेवहायथ' गोरोन्थिजों बुंफबनाय मोनसे एकर्ड बेखौ मानो नायनो रोंदिया बिनि सायाव मानो बिजिरनो रोंदिया खिन्थु जोंथ' हमनो हादोंमोन जोंनि बाथ्राखौ जोङो फेस खालामदोंमोन खिन्थु जोङो बेसेबां नाजासेयावबो 27 थारिखआव सहि जानो गोनां 24 थारिखसिमहालागै जोङो एकर्ड खालामग्रा बै 3 मानसिजों बारे जों सावरायदों बेवहाय जों माखासे बाथ्राफोरखौ सोसननानै होनो हादों अब्लाबो जों एमनेस्टिखौ जों हायाखिसै जोंनि नांग्रा दावहारुफोरनि केस आरो जेलाव थानाय मानसिफोरखौ उदां खालामनायनि प्रभिजनखौ जों लाबोनो हायासै खारन बिथांमोना जेबो मिथिया जों NDFBआ 34 बोसोर सोमावसारनायनि जोंहा गोखा गोखै एक्सपिरियेन्स दं जोंसो मिथियो हाग्रायाव थानांनानै लुवार बेदलाव अरजानानै पुलिस आर्मिजों गावथारजानानै मेगनावनो दिनै जोंनि माने अनजालु दावहारुफ्रा थैजों लुद्रा लुदि जानानै गोलैना थानाय दृश्यखौ जों नुदों खिन्थु माखासे दैदेनगिरिफोर दिनै जायफोर दिनै बे इस्युखौ हेन्डेल खालामबाय बिथांमोना दिनै गारि सा बहाबा लामायाव बहाबा राजा लामायाव बहाबा ट्रेन स्टेशनाव बिथांमोना 12 घन्टा दिनै बिथांमोना होजिख्रावदों खिन्थु जोंनि सेक्रिफाइस जोंहा मोनसे थांखि दंमोन डेडिकेसन दंमोन जे जोंहा जोंनि गोसो मथे जायागौमानि जोङो मालाबाबो जों गनाया बेबायदि मोनसे थांखि दंमोन खिन्थु दिनै जोंनि बर'फोरनि जिथुनाखि दुर्बलता बेखौ नुनानै दिनै भारत सरकाराबो आसाम सरकाराबो बेखौ दिनै सानस्लाबाय आरो जेरैखि जाया जोंनिफ्राय बोरै सोरनोबा जुदि बे इस्युखौ गथायना होनो हायोब्ला बिराद मोनसे फिसा नेर' आरो गनायजाथावै सुक्ति जों खालामनो हासिगोन बेबादि मोनसे खारनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर'आ बे सुबिदाखौ दिनै लादों जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन जुदि बे एकर्डजों जुदि सेकिउर जानाय जाथिया प्रमद बर'आ जुदि बेखौ जुदि हमथाना लाखिनो हायोब्ला मोजां जुदि एकर्ड खालामनायबा जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन जोङो 36 बोसोर हाग्रायाव थानानै नांदों जोंथ' गनायखादों जों बयबो मिथियो बे बिथिङाव नोंथाङा बुंदों प्रमद बर'नि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों दा बेवहाय बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव NDFBआबो बेनि सायाव दाय दङ मानोना बे बाथ्राखौ जों बुंनांगोन दा बेवहाय भारत सरकारा जिहेतु जायखिजाया नेर' मोनसे जायखिजाया एकर्ड खालामनाय होननानै बाथ्रा मोनसे नोंथाङा एसे आगोलाव फोरमायदों दा जोंनि गोरलैनि थाखायनो जोंनि बर'नि जिखिनि दैदेनगिरि बर'नि जिखिनि दुर्बलतानि थाखायनो बेखौ जादों होननानै नोंथाङा फोरमायदों नाथाय दुर्बलखौ माबायदि बिथिङाव जादों दा बेवहाय NDFBखौ नायोब्ला जोङो पार्ट मोनफा बाहागो जाबाय जिहेतु गावस्राबाय दा बे बिथिङाव हजों बर'खौ नायोब्ला बर'नि दैदेनगिरि जाय बिथांमोना पलिटिकेल पावार दं बिथांमोना मोनसे खोथाखौ बुङो जे बड'लेण्ड जाया दा बेना लाब गैया बे बाथ्राखौ बुङो दा बे बिथिङाव बै बबेबा मोनसे बेवहाय बर'नाव बै गावस्रा जानाय आरो सोरनिबा मोनसे स्टेटमेन्ट होनायजों बे एकर्डआ जादों नामा
नङा बेबायदि जायनि थाखायनो बे एकर्डआ दिनैनि थारिखआव भारत सरकार आरो आसाम सरकारा बे एकर्डखौ बिटिआर एकर्डखौ दिनै खालामनो हाबाय बेखौ जोङो स्पष्टभाबै बुजिना लाग्रोखानांगोन जे दल संगठन दङ नङा होमबा बियो गावस्रानाय फैखायो बे जोंनि बर'फोरनि गेजेरावल' जायाखैमोन नङा होमबा NSM बिनि गेजेरावबो जादों आल्फानि गेजेरावबो जादों आल्फानि गेजेरावबो फाइट जादों नङा होमबा NDFBनि गेजेरावबो जाबाय नैबे बिथिङाव दा बेखौ जोङो दुरबलता जोङो नङामोन खारन NDFBआ मोनब्रै बाहागोआव दंमोनब्लाबो जोङो एजेन्डाखौ जों गाराखैमोन नङा होमबा माबा मोनसे खारनाव जोङो बेलेग बेलेग जाथ'बाय खिन्थु जों लास्ट पार्टआव एकर्डखौ खालामनोसै होननानै डिटारमाइन मोनसे जाबायमोन जे जोङो ज' जानांसिगौ आरो बेबायदि परिबेसखौबो जों खालामना लाखाबायमोन नाब्लाया जोंजों रायज्लायबायमोन NDFBजों बेनिफ्राय सावरायग्राखौ जों बारे बारे सावरायनानै बिथांखौबो जों वेलकाम खालामनाय बिथाङाबो फैबाय म्यानमारनिफ्राय फैबाय बेनिफ्राय जों ज' जाबाय जोंनि साननाय हनाय गासिबो ज' जाजोब्बाय आरो जोङो मोनसेल' मेम'रेन्डामखौ जों होनो हानाय परिबेसखौ जों क्रिएट खालामबायमोन खिन्थु दिनै माने जोंनि दल संगठन माखासे बेफोरखौ नायनो हायै सहायनो हायै गनायनो हायै बेखौ बिदि जायोब्ला जोंहा जेबो थानाय नङा बेबायदि सानग्रा दिनै दल संगठन जोंहा दङ आरो बेबायदियावनो माने बेबायदि खारननि थाखायनो माने NDFBनि माने अबस्थाया बिदि जाहैदों दा गतिके बेबायदि समाव दिनै आसाम सरकारा जिहेतु आसामखौ सोखावनो गोसो गैया दिनै आसामखौ खावनै जाजानायखौ खुनु दिना सहायनो हाया बेखौ खालामनायनि इन्टेनसन बिसा गैया बेबायदि समाव जों माने NDFBफोरखौबो बेबायदिनो बिथांमोना लबि खालामनानै आरो दिनै ब्लेकमेल मोनसे खालामनानै एबसुखौ आपार हेन्ड खालामनानै दोननानै जोंखौ गेलेदों आरो जों गोसो गैयै जि मोनसे बिटिआर सुक्ति बेखौ दिनै खालामनो बाध्य जानाय बेबायदि मोनसे परिस्थिति दा बेहाय बिटिआर एकर्डनि दा नोंथांमोना बे थासारियालागै मोनबाय सोरबा पलिटिकेल गेम गेलेदों होननानै नोंथाङा बुंदों नाथाय बर' रायजो राजाफोरा बेनि सायाव बे बिथिंखौ बा नैबे बिटिआर एकर्डखौ लानानै थगायजादों होनोब्ला बर' रायजो राजाफोरा थगायजादों मानोना दैदेनगिरिखौ जुदि जों नोजोर होयोब्ला दैदेनगिरिया गावबा गाव बिथिंजों बिथांमोना सेटेल जाबाय दिनैनि थारिखआव नाथाय बै बर' रायजो राजाफ्रा मा दायमोन दा बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा रायजो राजाफ्रा माब्लाबा दाय गैया बर' रायजो राजाफ्रा खौसेथिखौ लुबैयो दल संगठननि दैदेनगिरिफोरनि खावलायनायाव जिखुनु समावनो बिथांमोना मदद खालामदों होदों राजा लामायाव फैदों दिनै आन्दलन खालामदों हाग्रायाव थाहैबाय माखासे मानसिफ्रा बेखौ हेफाजाब खालामनांगौ बेखौबो खालामदों बिनि थाखाय थैनोबो बिथांमोना राजि ओंखाम बोथिसे जाहोनायाव बिथांमोनाबो गावथारजादों गासैबो मददखौ दिनै रायजो राजाफ्रानो खालामजोबदों जोङो रायजो राजाफोरखौ मालाबाबो दुसि होनो हाया खिन्थु जोंनि गेजेराव बर' दैदेनगिरिफ्रा बिसोरो डिटारमाइन नङा बिसोरो गिनानै बिथांमोना गोबां माबाखौनो दिनै फावसयदों जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों नुदों बे आन्दलननि गेजेराव NDFBनि जिउआव सासे मानसिहा दिनै 30-35टा केस दं आंनानो 35टा केस दं जेबो गियाखै आं रावबो गियाखै जेलाव दंगासिनो दं फासिनि अर्डार मोनदों बिसोरबो गियाखै न' डाउट बिसोरो उदां जानो गोसो ना फैनो हायाखै बे सैथो बाथ्रा खिन्थु दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफोर जायफोर सा राजा लामा होबथाग्रा आन्दलन सोमावसारग्रा एजिटेसन खालामग्रा बै दैदेनगिरिफ्रा माबा मोनसे केस नांनायावनो बिथांमोना बिखा बिख्लो मावग्लुंनानै गावनि हायाव गावनि आथिंजों गसंथानो हायि बेबायदि परिबेस जानायखौबो जों दिनै मिथिदों जोंनो खोन्थाग्रा मानसि दङ मोनसे केसनि थाखायनो दिनै गिनानै जोंनि 24 आवार्स बा 12 आवार्स दिनै मोनसे एजिटेसन बा रेल होबथानाय राजा लामा होबथानायखौबो दिनै केन्सेल खालामो बा पस्टपन खालामो बा दिनै दोनथ'यो बेबायदि रोखोमनि दिनै लिडारफोर थानाय समाव थायोब्ला जोंनि रायजो मोननायनि जिथुनाखि मालाबाबो जाया आरो जों बेबायदि लिडारशिपनि गेजेरजों जों मालाबाबो उदां जानो हाया दा जों
जोंनाव बिदि लिडारफोर दङ जोंथ' एग्जाम्पल हिसाबै जों नुनांगोन दिनै रिभलिउसनारि हिसाबै NSN दाबो मोननै मोनथाम खार'नाव बिथांमोना स्टिक बिथांमोनाथ' बिराद गिदिर मोनसे दाबो एजेन्डाखौ हमथाना दंबाय थायो बिथांमोननो मा नांगौ जे फ्लेगखौ उरायहोनो मोननांगौ फ्लेगखौ उरायहोनो मोननांगौ बेवहायल'सो नांथानानै दङ दिन थारिखआव बेनिफ्राय भारत सरकारा बेखौबो गनायबाय दे जागोन नोंथांमोना फ्लेग उरायहो खिन्थु सांस्कृतिक कालचारेल दिगाव माबा मोनसे नोंथांमोना सेलिब्रेसन दङबा नोंसोरनि नागाफोरनि फ्लेगखौ नोंथांमोना NSNनि फ्लेगखौ उरायहो खिन्थु दिनै स्टेट लेभेल बा सरकारि माबा लेभेलाव माने बेहाय इन्डियान फ्लेगआ उरायगोन दिनै बेखौबो नागाफ्रा दिनै गनायाखै बोराय जाबाय तीस थुइंगेलों मुइबाया दिनै बोरायलायबाय अब्लाबो स्टिक जानानै दं बेखौ नङाबानो जोंहा जेबो गैया होननानै दा बेबायदि मोनसे डिटारमाइन जानो हानाय जोंनाव लिडार जानांगौ आरो बेबायदि लिडारा सोर जानो हायो बेबायदि रिभलिउसनारि आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा दैदेनगिरिफ्रासो बेनि बेसेनखौ मिथियो बेखौ हमथाना दोननो हायो खारन बिथांमोना डेडिकेसन दङ जायनि थाखाय दिनै बावसोमदों बिनि थाखाय थै जिउ होदों बिनि थाखाय दा माने जागौमानि नांबाय थानानै जि डिटारमिनेसन बे थानांगौ खिन्थु माबा मोनसे केस नांनानै बिनि बेखौ थोर गिनानैनो दिनै मोनसे राजा लामायाव होबथानायखौनो जुदि पस्टपन खालामोबा उथायोब्ला बेबायदि दैदेनगिरिजों माबे जों रायजो मोनो दा इयुनाव आं बेनिखायनो खावलायनो लुगैदों सोरबा बर' जाथिनि थाखाय आलादा रायजो सोमावसारनायनि जुदि बाथ्रा बुंदोंब्ला बिथांमोना प्रिपेयार जा मेन्टेलि फिजिकेलि प्रिपेयार जाखा जे थैजासिम आङो रायजो मोनागौमानि स्ट्रागल खालामगोन होननानै बे मेन्टेलि फिजिकेलि प्रिपेयार जाखा बिनि उनाव ओंखारबो नङाब्ला आवगायनो नाङा आं दा बे बाथ्राखौसो दिनै बुंनो गोसो जादों नैबे समाव गोलाव बाथ्रा मानगोनां बिथां डक्टर धीरेन्द्र बर'निफ्राय जों गोबां बाथ्राखौ मोनथिना लाबाय बिथां BTR एकर्डनि सोमोन्दै जोङो गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिबाय लोगोसेनो NDFBनि माखासे माने जेंनानि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिबाय बर'नि सोमावसारनाय जे सम बै समखोन्दोनि गोलाव बाथ्राखौ बिथांनिफ्राय आबुङैनो बिथाङा फोरमायबाय नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना हयथ' बुजिनो हाबाय बिथांनि रोखा बाथ्रा बुंनायखौ नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावनानै दिनैनि सावरायनाय आयदाखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन गोबां मिथिनो थाखाय 762016045 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन